रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय आयफवालियाव लुफुंनाय दालांखौ दिनै बिटिआरनि सीएम रमद बर'ननि आखाइजों बेखेवबाय। चिरां जिल्ला थुक्राझार आरो निसिमा ओनसोलनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामग्रा लामानि बिमा दैखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद दुखु खस्थ'जों बिमा दैखौ बारनानै थांलाय फैलाय खालामनानै जिउ खांनो गोनां जायोमोन। जायनि जाउनाव बे बिमा दैखौ बारनानै जिउ खांनाय रायजो राजाफोरा एखनबा बारसोमनानै एखनबा नावजों दै बारनो गोनां जानायाव गोबां सुबुङानो जिउबो गोमानो गोनां जादोंमोन। दिनै बे बिमा दैनि सायाव गायसनजानाय गोलाव दालांखौनो रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय बेखेवना होबाय बिटिआरनि सीएम रमद बर' बिथाङा। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेलबो जुथुमनाय जायो आरो बे मेलावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे गोलाव दालांनि मुंखौ मुंख्लं डी जाब्रांनि मुङाव दोननाय जागोन होनना बुंथियो। मख'जायोदि दिनैनि बे दालां बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो एमएलए जयन्त बसुमतारि, रायजो सभानि पिएम रोनगोरा नार्जारि आरो चिरां जिल्ला बेंगिरि प्र बिजया भास्कर रेड्डी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा। आयफवालिनि दालांखौ बेखेवनानै बे शिवरात्रिनि गोथार सानाव जोबोद मोजां मोनदों। बे ओनसोलनि बेटबारि आरो बे साहा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। गोबाव बोसोरनिफ्राय दालां गैयैनि थाखाय दैजों बारनाय बे मानसिफ्रा गोबां दैज्लां बोथोराव उसुबिदायाव गोग्लैनांगौमोन आरो बिथांमोननि हान्था मेला बायदिसिना मार्केटिं बिजनेस बेफार बानिज्य फरायसाफोर बयबो जोबोद खस्थ' मोननाङोमोन। नाथाय बे ब्रिजआ जानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जोब्बाय होननानै जों बुंनो हायो। दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे गोजोन थासारि फैबाय, लामा दालांबो जाबाय, दा जाहाथे बयबो फरायसाफोरखौ मोजाङै लेखा फरायहोनायाव, मोजां आबाद मावनायाव आरो समाजखौ मोजाङै जौगालांनायाव बयबो गोसो होयो। बयबो जाहाथे खौसेयै हारिनि एना एनिफोरखौ गारनानै खौसेयै आवगायलांनायनि थाखाय आवगायबोयो, आं बेखौनो खावलायो। आरो इउपिपिएल हान्जानिफ्राय आं स्पेसियेलि खावलायनो सानो जे इउपिपिएल हान्जानि थांखियानो जाबाय सोरगिदिं जौगानाय, ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय आरो जोंनि माहारिनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दायित्व होलांनाय जि गेरेमसा बर' माहारि बेखौ दानायानो जोंनि थांखि। दा बे थांखियाव जाफुंसार जानांगौब्ला जों खौसेयै आवगायलांनांगोन। दा बेनिखायनो गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों। लोगोसे चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव बे बोसोरथामाव ओरैबायदि माखासे खामानि जादों जिखौ जोङो बिसायख'थियाव फोसावदोंमोन जे एबार डेभेलपमेन्टआ खोलाहानिफ्राय नङा साहानिफ्राय जानांगौ। बेबायदिनो दिनै साहा ओनसोलाव दैनि जगान माखासे जेएमनि गेजेरजों जगान होनाय, लामा दालां बायदिसिना स्कुलफोरखौ थिग खालामनाय, बे गासैबो खामानिया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो चिरां जिल्लानि साहा ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जेबो गोनो गोथो जाया, गोख्रोङै गसङो आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया फैगासिनो दङ। जोंनि जि दानि थासारि बेखौ आरोबाव फोसाबनो, आरोबाव जौगाहोनो थाखाय जोंनो सासे गोख्रों एमपिनि गोनां जागोन। दा नंखायनो गासैबो रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो गसङो, आं बेखौ खावलायदों। 69 कौटिनि बेयो दालाङा आरो 916 मिटार गोलाव। सानजा फारसे मोनसे नांगोलबाङा होननाय दै दं सार, बेयावबो मोनसे गोबां जेंना जायो, माबायदि बेबस्था लादों? बेबो आसाम मालानि गेजेरजों जागोन थाबैनो। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोल'जी, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, एनआइसिइउ, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन।
खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर सुपारिटेंडेंट डॉक्टर सी.के. दिमारे কৈছো। आमार এই ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो कोकराझार खारगांव फ्लाईओभार तलते एटू नतुनকৈ आबार स्थापित হৈছে এটা नार्सिंग होम। ইয়াতে आमार এই नार्सिंग होमत विभिन्न विभागৰ चिकित्सा কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল সাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল সাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।